सालबारि जिल्ला इउथ बिपिएफनि दैदेननाय आरो मुसलपुर जिल्ला इउथ बिपिएफनि दैदेननायाव गोबां माने सात्र सात्रिफोर भटार बिथांमोना जोंनाव जयेन जादों। खमाव सालबारिनिफ्राय 200नि बारा आरो फ्राय नैबे मुसलपुर जिल्लानिफ्रायबो 300 प्लास अर्थात 600 माने खाथियाव जयनिं जादों। आरो बिसोर गोदान भटार, सेंग्राफोरबो सिख्लाफोरबो गोदान भटार। आरो सोरबायाबा खेबसे होखांबाय होनना बुंदों, सोरबायाबा ओइबार 2024नि जिथु एमपि इलेक्सन जागोन बेहायसो गोदानै भट होगोन। भटार लिस्टखौ मोनबाय, बेहाय रावबो भटार नङै मानसि जयेन जायाखै। आरो जों बेखौनो बुंदों जे जों बेसे गोबाव बिटिसिखौ सालायनो, फिउचारा नोंसिनि आखायावनो, सेंग्रा सिख्लाफोरनि आखायावनो। ओंखायनो नोंथांमोनहा आवगायबोनांगौ होननानै जों खावलायदों। आरो जोबोद मोजां जादों दिनै सालबारि जिल्लानि जेसेबां सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबनानै जोंखौ मदद होनो ओंखारफैदों। आरो मुसलपुर जिल्लानि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा भटारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जाखौ मदद होनो होनानै ओंखारबोदों। जों जोबोद मोजां मोनदों, जों बरायदों। आरो आं आसा खालामदों फैगौ 2024नि जिथु एमपि इलेक्सन क'क्राझार लकसभा, बेहाय जोङो 100% जोङो बिपिएफआ देरहागोन। नाथाय मुसलपुर बियाबाव इएम राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों बिपिएफआ जिर' होननानै, मा फोरमायगोन? सोरबा माबा बुंब्ला आंहा बेहाय रिप्लाय होनांगौ होननाय गैया। थांनाय नोंथांमोननि सुक्तियाव एबसुआ खुनु मथे नोंथांमोनखौ सापर्ट होआखै होननानै नोंथाङा बिबुंथि लाखिदों। आरामसे बे दिनैनि खोथा नङा, दिनैनि खोथा नङा। आं बहुतबार मिथिङाव बुंबाय 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जिथु सुक्ति, बे सुक्तियाव अल बड' स्टुडेन्टस इउनियन आबसुआ जोंखौ सापर्ट खालामाखै। आसामनि बेंगलि सात्र हन्था, आसु बा गर्खा बा माइनरिटि मुस्लिम हिसाबै बा राजबंसि हिसाबै गासिबो दल संगठनफ्रा जोंखौ लेटार अफ सापर्ट होदों, सापर्ट खालामदों। बे सापर्ट अफ लेटारा, लेटार अफ सापर्टआ हम मिनिस्ट्रियाव दङ, बेखौ RTI खालामबा मोनगोन। दाबो जोंनि आखायाव गैया, बेखौ जोङो डाइरेक्ट बे कपिखौ जोङो हम मिनिस्ट्रियाव गभर्नमेन्ट अफ इण्डियानो होनांदों। बेनि थाखायसो जोङो सुक्ति खालामनो हादों। जोङो BLT हारसिं सुक्ति खालामनो हादों होननानै जों मालाबाबो बुङाखै। जोङो गभर्नमेन्ट अफ इण्डिया बुंनाय बादि, आसाम गभर्नमेन्ट बुंनाय बादि आसामनि जेसेबां संगठन दं बिसोरजों रायलायजोबनांदों। रायलायनानै जोङो बे लेटार अफ सापर्टखौ जों लानांदों। बेनि उनावसो थाम बोसोराव बेसेबां खामानि मावदों मावाखै प्रमद बर'आ बेखौ आं बुंलायनाङा। मालाय पाब्लिकफ्रानो बुंगासिनो दं, नुगासिनो दं। पाब्लिकआ बुंगोन बियो मा मावदों, बेसेबां थगायदों बर' रायजो राजाफोरखौ बा पाब्लिकखौ। बेखौ दिनै रायजोआ देग देग नुगासिनो दङ। बिनि फिननायखौबो प्रमद बर'आ मोनफिनगासिनो दं। बेफोरखौ जाय जयेन जादों बिसोरनाव सोंदोब्रा, आंनाव मानो सोंनांगौ? बिसोर जायफोर जयेन जादों बिसोरनाव सोंदो। बियो आलदा मेटार, बेहाय आं जेबो कमेन्ट होआ। मथथे मोनायाव होखारनाया थिग जायाखै, बेल' आंना खोथाया। सानाव होखारनांगौमोन, होखारब्ला मोनायाव होखारनाया थिग जायाखै, बेल'। एलायन्सफ्रा बिस्रा जाहैबाय UPPL, BJP आरो GSP बिसोर ज' आरो AGP मोनब्रै दल जयै क'क्राझाराव सासेल' MP होगोन, मोनब्रै दल लोगो नांनानै। बियो UPPLआनो मोनगोन बे जायगाखौ, UPPLनो हगारना होगोन। जोंहा रावजोंबो गैया, कंग्रेसजोंबो गैया, BJPजोंबो गैया, सोरबा UDFजोंबो गैया, रावजोंबो गैया। बिपिएफआ हारसिंनो। बे जि माने बुंनो सानो बेहायथ' बेलाय UPPL थाबाय आरो हिरा सरनिया थाबायना। नोंथांमोननि बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? 100% जोंना 100% देरहाखाबाय। दे, thank you.